एडिसिनि लांगोनायाव आरो बेवहाय मोनसे मिथिं जाना दङ जाय जोंसार मोसाहारि ओमफ्राय जनक कुमार ब्रह्म बिसोरनि थाखाय दहला होनो थाखाय बेयाव जोंनि अल बड' स्टुडेन्ट इउनियन जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट डिसिनि लांगोनायावहाय सोरबा सोरबा बिथांमोना जुदि सानदोंब्ला बेनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जों गासै समाज रंसायग्रा समाज मोखांनि थाखाय हाबा मावनायनि लामायाव जोंखौ मोनसे मोजां थासारि होनांगौ। दा बेनिखायनो जोंनि लुबैदों जे दिनै जोंनि समाजाव बेफोरबायदि बेले बेजेया दाफैथों आरोबाव बेबायदि मोनसे फेक एनकाउन्टार जानायनि खाबुआ दाफैथों आरोबाव पुलिस मिलिटारिया जोंनि जेराव लाइमोनफोरखौ हाराहास्ति खालामनायनि खाबुखौ दा मोनथों। दा बेनिखायनो जोङो दिनै बे धरनानि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकारनि खाथियाव स्पष्ट खालामनानै होगोन जे जों गोजोनखौ हास्थायो आरो जों अराय सम गोजोनखौ लुबैनानै थानो हाग्रा बा थानो लुबैग्रा जों मोनसे हारि जों जौगानायनि फारसे दावगालांनांगौ आरो बेनिखायनो जोङो दिनै भारत सरकार आसाम सरकारनि खाथियाव जों बेफोर खोथाखौ खावलायगोन जे दिनै पुलिस मिलिटारिया गावनि खामानिखौ मावनांगौ नंगौ नाथाय खामानि मावनायनि बेलायाव बिथांमोना मोजाङै थुंगेरै खामानि मावनांगोन। बेबायदि बेले बेले समाजाव लाबोयोब्ला जों अराय सम बिथांमोननि हेंथायै जों गसंथागोन आरो बेखौ जों मालाबाबो गनायनाय नङा आरो बे फारसे नोजोर बोनानै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बे धरनाखौ जों लानाय जाबाय। नोंगौ जों साननै सानथाम उन खालामदों मानोना जों गोबां तथ्य पातिखौ सिङाव जोङो हाबै हाबै जोङो बुजिनो नाजानाय जादों आरो बेयाव जों नुबाय जे सैथोयैनो बिथांमोना माने बेबायदि मोनसे थासारियाव नंखायबाबो बिथांमोनखौ बुथारनाय जादों। जों मैया जनक कुमार ब्रह्म बिथांनि न'आव थांदों आरो जोंसार मोसाहारिनि न'आव थांदों आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दुखु फोरमायनायखौ जों फोरमायहैदों आरो जोङो बिथांमोनखौ मदद होनानै जिखिनि सरकारनि खाथियाव एक्स मेम्बार हिसाबै बिथांमोना अनसुंथाइ मोननायनि मोनसे लामायाव दंखायोमोन आरोबाव एक्स एनजेबि हिसाबै बिथांमोना सुक्ति बादियै जि सुजुग सुबिदा मोननांगौ बेखौ थाबैनो मोनहोनांगौ होननानै जोङो दिनै बिटिआर सरकारखौबो जोङो नारसिनदों। दा बेनिखायनो फैबाय थानाय समाव जों बयबो सांग्राङै दुलाराय बर' फरायसा आफादा समाज माहारिनि गेजेराव थानानै जों गासैबो बेबायदि मोनसे गोजोन थासारिया जाहाथे जेरावबो सोरबा फान्दायनायाव सोरनिबा फान्दायनायाव जोंनि गोजोन थासारिया दंस' जाया बे फारसे नोजोर लानानै जों बयबो खामानि मावनांगोन आरो बे सांग्रांथिखौ लानानै दिनैनि बे धरनानि गेजेरजों जों माहारिनि गेजेराव गोजोनखौ जों अराय हास्थायो। बे मोनसे खौराङा जोंनि गासै समाजाव थांनांगोन आरो जोंनि ससियेल मिडियायाव जोंनि जेराव लाइमोन सेंग्राफ्रा गुबुन गुबुन ससियेल मिडियायाव जाय बिथांमोना बाहायो बिथांमोनाबो मोजां मोनसे मेसेजखौ होनांगोन जे जोङो गोजोननि थाखाय आरोबाव न्यायनि थाखाय जों बेफोर खामानिखौ जों मावनो राजि दं एबा जों अराय सम गोजोनखौ हास्थायनानै इनायनि हेंथायै जों गसंथालांगोन। नाथाय दिनै गुबुन गुबुन लाइमोनफ्रा पुलिस मिलिटारिजों बोखांजानायखौ जोंनिसिम खौरां फैदों। मैयाबो तामुलपुरनिफ्राय फन हरबाय तामुलपुरनिफ्राय सासे सेंग्राखौ क'क्राझार पुलिसा लाबोनाय जादों। दा बेबायदि क'क्राझार थानानि खोलाहा थानाय बाथिपारा गामिनिफ्रायबो दाखालि सासे सेंग्राखौ लाबोनाय जादों थानायाव आरो गोबां बेबायदि लाइमोनफोरखौ पुलिसफ्रा बोखांनाय जादों। खारना जाबाय मबाइला गावनि आखायाव थायो न'आव थायो ना बहा थायो गावजों थायो नाथाय बे मबाइलखौ आं बोरै बोरै बाहायगासिनो दं जों रावबो मिथिया। दा ओंखायनो बेबायदि दिनै बाहायनायाव सोरबा लाइमोनफ्रा जुदि पुलिसजों लांजादोंबा बिथांमोननि सायाव मोजां बिसार जानांगौ बेखौ जों लुबैयो नाथाय बेबायदि फेक एनकाउन्टार जानायखौ जों लुबैया। दा बेनिखायनो जों लाइमोनफोरखौ सांग्रां खालामनांगोन जाहाथे ससियेल मिडियायाव फेसबुकाव मोनदों होननानै हागौ होननानै गाव गावबागाव आखाइजों थुनानै बायदिसिना मेसेज लिरनाय खौरां लिरनाय सोरखौबा सोंखारिनाय बायदि बिफानखौ सोंखारिनाय गाज्रि गाज्रि राव बाहायनाय बिनि माखासे खामानिनि थाखायनो दिनै बिथांमोना पुलिसजोंहाय बोखांजादों। जों मिथिनायाव दाखालि थांनाय जे बन्द कल खालामदोंमोन बे बन्द कल खालामनाया सादा कागजाव प्रिन्ट खालामनानै WhatsApp ससियेल मिडिया फेसबुकाव जाय बिथांमोना सार्कुलेट खालामदों बिथांमोनखौ माने UNB आफादखौ मदद होनाय संगठन होननानै बिथांमोनखौहाय माने लोब्बा दं होननानै पुलिसफ्रा बोखांनाय जादों। दा बेफोरबायदि खामानिखौ जों बयबो बुजिखागौ बर' हारियाव बेसेबां गनायजाथाव मिथिजाथाव संगठन आफादफोर दङ बिनि गेजेरनिफ्रायनो सोरबा होयोब्ला होनांगौमोन नाथाय बेबायदि मोनसे फेक प्रचार खालामनानै दिनै जोंनि गेजेराव मोनसे माने गनायथाव थासारि सोरजिनो नागिरनायनिफ्राय दिनै जोङो माने बेखौ होबथानांगोन। दा बेनिखायनो जों लुबैयो जे इयुनाव बेबायदि मोनसे भुल मोनसे प्रचार खालामनायनि गेजेराव आरोबाव दिनै सोरबा लाइमोना पुलिस मिलिटारिजों लांजानाय दाजाथों। दाखालि चिपकायाव सासे गथ'खौ सेकेन्ड सेमिस्टार डिग्री फरायनाय बेखौ पुलिसफोरा लाना थांदों
खारना जाबाय उनाव रायलायनानै मिथिबाय जे बे सिम कार्डआ मोनब्रै दङमोन बिनि सिम कार्ड मोनब्रैया मोनसेया मालायजों थायो जाय सिम कार्डआ मालायजों दं बै मालाया बे सिम कार्डखौ बायदिसिना थाखा दाबिनाय बायदिसिना ओरैबा ओरै रायलायनायाव बाहायगासिनो दङ दा नंखायनो सिम कार्ड बिगोमाखौ लांनाय जादों दा सिम कार्ड बिगोमाखौ लांखांनानै जाय सिमखौ बाहायदों बे मानसिखौ न'आव बिमा बिफाखौ लाबो होनानै थानायाव बे सिम कार्ड बिगोमाखौ हगारफिननाय जाबाय दा नंखायनो बेबादिसिम थांनायनि मोनसे खाबु जाय समाव माने दिनै जों मिथिया आंनि मबाइल नाम्बार आंनि सिम कार्ड सोर बाहायदों सोर बाहायाखै मा रायलायदों मा रायलायाखै दा बिनिखायनो जों बयबो दिनैनि बे मबाइलनि जुगाव रावबो बारग'नो हाया आरो दिनै मबाइलजों लोगोसे जों मा बहा थाङो बहा फैयो जों साफ्रोमबो सुबुङा दिनै बारग'नो हाया जेराव नेटवर्क मोना बावबो बायदिसिना जन्थ्रजों जोंखौ नागिरनाय जायो दा ओंखायनो बे फारसे जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव जों सांग्रां होनांगोन जाहाथे आरोबाव दुथांफ्रा एबा पुलिस मिलिटारिया सम नायै सम जाहाथे बेबायदि एनकाउन्टार खालामनायनि जोंखौ खाबु मोना दा बेनिखायनो दिनै बे समाव बे सुंद' बाथ्राफोरखौ फोरमायथिनानै आं नोंथांमोन बयखौबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो साबायखर बावदों आरो बेयाव फंनैसो बाथ्राखौ लाखिनानै आं बुंनायखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों।